आं फार्स्ट टाइम नैबेहाय दाख्लि न' गायसनफैनाय लोगो लोगो गायफैदोंमोन खिन्थु बेरा होनाय जायैनि थाखाय बांद्राय गायनाय जायाखैमोन गायनो हायाखैमोन माने बेरा होआखै नालाय मोसौ बोरमा बायदिसिना हाबफैयो बेनिखायनो हायाखैमोन नाथाय दा एसे गायनाया नैबे जाफैबाय नैबे जाहैबाय गोखा फिथाइमोन थिथा केरेला बेयो थाइबोगासिनो दं आरो बिनिफ्राय नैबे थाइबें दंमोन थाइबें गायदों आरो नैबाहाय खुमब्रा दङ खुमब्रायाबो एकदम बैसां होनो मोनैनो जायाखै खुमब्राया खिन्थु बैसां होबानो थायसिगोन माने बिबार बारहांखाबाय आं बेखौ साननैसोजों माबा होगोन बैसां होगोन दा थाइबेंआ दाख्लैनो बारखादोंमोनबो खिन्थु बैसाङाव मोजां मानलानो मोनैनि जायाखै खिन्थु दा थाइसे जाबाय आराम थाइबाय दा आं नोंथांमोन बयनोबो देखायगोन नुबायना नैबे थाइसे थाबाय आं दा बेखौ खानोसै दिनै नैबेनो बिराद मोजां फार्स्ट फिथाइयानो बेनो आरो बुंनो थाङोब्ला आङो बे बागानाव आंनि बे दलसे हायाव बयनिख्रुइ सिगांसिन फार्स्ट टाइम दिहुनथाइ मोननाय होनबा बेनो जागोन आरो बुंलायबाय फुल बिबार दंमोन फुल बिबार बैयाव रानि फुल बेखौ लानानैनो आं गोबां खामानि मावनो हाबाय अब्लानाय नोंथांमोना बिराद साइज जादों बेयो जाहैबाय थाइबें आरो जाहांबोगासिनो दं गोबांनो नैबेबो थाइसे जाहांबोगासिनो दं लाबोलाय नैबाव थाइसे जाहांबोगासिनो दं बेबो खुब समावनो साननैसोजोंनो फिथाइ थायगोन थाइबेंआ नैबावबो थाइबावबायमोन माने बेखौ एसे बोखोनो हायाखै बिसोर गासिबो एसे बोखोनांगौ खिन्थु खामानिया बबेखौ मावखोनो बेनि थाखायनो मावखोनो हायाखै बेयावनो आद्रा जानानै थाबाय आरो ओरैजायबो नै जोगोनार दंजोबो जोगोनारा ओरैसो मानखोजोबबाय ओमफ्राय नैबे खांख्रिखला दङ खांख्रिखलायाबो एकदम थायनायनि लामा बेबो जासिगोनानो दा ओंखायनो आं बेखौ फटाफट साननैसोनि गेजेरावनो बैसां होगोन बाहाय जेरै नैबे थिथा खर'लायाबो नै थायनाया नैबे थिथा खर'ला बे थायबाय आरो नैबे थाइबायानो दिनै देरसिन थायबाय आरो बेनिखायनो अब्ला बेखिनियानो दिनै बेखिनिखौ जोंनि बे फिसा बागानाव फार्स्ट टाइम शेयार खालामनाय जाबाय मानोना जों बाहाय एसे दिनै फार्स्ट टाइम मोननाय जाहैबाय नालाय फार्स्ट हार्भेस्टिं बेयो अब्ला नोंथांमोन बयबो भिडिअखौ नायनायनि थाखाय गाहाम हामलायनाय बावहरबाय भिडिअखौ बारा गोबाव खालामला बावनो फोजोबनोसै अब्ला बाय बाय नैबेनो जाबाय दे